Hello लोगोफोर आसा खालामदों बयबो मोजाङैनो दङ जोङो दिनै BTC नि राजथावनियावहाय थांगासिनो दङ थामहिनबा क'क्राझार सहराव दा नोंथांमोननो जोङो लामा दिन्थिलांदिनि दिनैनि बोथोराबो जोबोद मोजां अखा दोमैनाय अखा हानाय स' एसे गुसु थानो मोजां मोनदों थ' नोंथांमोना नायलांदो दायो बेवहाय थाव सोना लाग्रोनो नागिरदों थामहिनबा टेंकि फुल खालामना लाखादिनि टेंकि फुल सोना लाबाय नोंथांमोन जों दायो डेपोनिफ्राय ओंखारबाय so now we are heading towards UT road that is Udalguri Tamulpur road now destination is Kokrajhar. We will be going via Rangya through Matangasok नै लोगोफोर जों दायो नागिरजुलि टी स्टेट सफैबाय थामहिनबा नागिरजुलि बागान नोंथांमोना बे बागाननि समायना जिथु सिनारि बेखौ नायलांदो जोबोद समायना बागाननि गेजेर लामाजों गारि सालायनायनि मजायानो बेलेग बोथोराबो जोबोद रमान्टिक नायलांदो बिदिब्ला लोगोफोर जों दायो बजालि डिस्ट्रिक्ट हाबबाय थ' जों माने क'क्राझार दावबायगासिनो दङ नेशनेल हाइवे लामाजों दावबायगासिनो अखायाबो फ्रि हाबाय थादों स' बिफां लाइफां गोथां जोबोद समायना नुदों मिथिंगानि महरखौ so see it everywhere it's green wow what a beauty जों almost बङाइगाव सहैसिगोन क'क्राझार हाबनाय लामायाव जों दायो दावखोबाय थांबाय दङ जों लोगोफोर जों दायो क'क्राझार हाबबाय थामहिनबा वेलकाम टु क'क्राझार होननाय साइनबोर्डबो नुनो मोनबाय so on the way
Hai लोगोफोर, जोङो क'क्राझाराव सफैबाय। जोङो मेन सिटि माने टाउन गेजेरजों हाबोदिया, मानोना एसे ट्राफिकखौ साननानैहाय जोङो गामि सिंजों हाबबोबाय। गामिखौबो नुबोबाय, मोजां जोबोद माने अखा हानायजों बिफां लाइफांफ्राबो जोबोद समायना जाबोदों। स' बर' गामिया ग्रोम ग्रोम जोबोद मोजां माने जानायखौ माने नुनो मोनदों आरो। स' नोंथांमोन उनावहाय आरो नायबावदो। जोङो सफैबाय। जोङो जि टाउनाव फैदोंमोन आरो जि खामानि लाना फैदोंमोन, जोङो BTCनि सेक्रेटारियेट अफिसाव फैदोंमोन। थ' जों बेवहाय सफैबाय आरो सिङावबो जों खामानिखौ मावबाय, मावनो लाबोनायखौ। स' नोंथांमोना एसे नायदो जोंनि BTC सेक्रेटारियेटनि सिङाव जेबायदि थासारि बा समायना जाना दं, नायदो। रायजोफोर, जोंहा BTC सेक्रेटारियेटनि सिङाव जि कमिउनिकेसन थाखाय लामा दङ, बेखौ गोदान ब्लेक टपिं होबाय, गोदान सुकारा। थ' बिफां लाइफांजों जोबोद समायना जाना दङ। नोंथांमोनहाबो नायफैनो हागोन। समायनाखौ नोजोर बोदो नोंथांमोन। EMनि कल'नि फैयो, माने जिथु दायो गोदान बानायगासिनो। बेवहाय EM क्वार्टार थारमाने MLA फोरना जेरै दिसपुराव MLA हस्टेल थायोना, मिनिस्टार हस्टेल बा मिनिस्टार कल'नि, बेहाबो माने बिदिनो बेहाय EM कल'नि EM हस्टेल बानायदों आरो बेफोरनो। जों दायो BTCनिफ्राय माने सेक्रेटारिनिफ्राय ओंखारसिगोन। जों दायो माने मेन एन्ट्रेन्स गेटखौ मोनफैबाय। स' नोंथांमोन, जोंनि जि थांखि लानानै फैदोंमोन, जोङो दिनैनि थांखिखौ जोङो फोजोबबाय। जों ओंखारलांफिननायनि राहा लामा लाबाय। साखाथियाव थानाय बर' गामिनि गय बिफां लाइफां ग्रोम ग्रोम नोंथांमोन नायदो, जोबोद समायना। बे क'क्राझार हालामनि सोरगिदिं खाथियाव थानाय बर' गामिनि जिथु बिथांमोननि बुंनो थाङोब्ला रांखावरिनि बारि बागान, जोबोद समायना, ग्रोम ग्रोम मोजां नुदों। आरो बिथांमोननि जि न'खर नुयोब्ला गासिबो जानो गोनां, दुखुथिया इसिबां बिदि दंबावो होननानै आं सानाखै बे क'क्राझारनि
साखाथियाव थानाय जितु टाउन सहर गामि जोङो थांबाय दङ क'क्राझारनि साखाथियाव थानाय गामि सेर सेर गामिनि गेजेर गेजेर लामाजों बावैसो बेखेवजानाय क'क्राझार सहराव जि मेडिकेल कलेज आरो हस्पिटाल नैबे हस्पिटालनि जितु सिकित्सा खालामनाय बिल्डिं बेखौ लुफुंगासिनो दङ दिनैसिमबो जाफुङाखै जोबोद गिदिर बे मेडिकेल जों दायो उदैनि फुजा खालामनो फैबाय थामहिनबा जानो फैबाय जों जितु पेट फुजा खालामनो हाबदोंमोन पेट फुजाखौ जों खालामखांबाय दायो जोंहा मोनसेल' बासाया दङ बेबो कफि जों दायो बेखौ लोंदिनि लोगोफोर जोङो फैयै फैयै सफैफिनबाय होनोब्ला जोङो दायो रङिया मोनफैबाय जोङो गावनि गुबै न' फारसे दावबायनानै सफैबाय स' जोङो थांबाय थादों दायो जोङो रङिया टु तामुलपुर रड एबा राजा लामायाव दङ थांगासिनो स' नोंथांमोनखौ बे भिडिअखौ नायनानै लोगोफोर फैयै फैयै मेंगुलायबाय जोङो न' फारसे आवगायबोनायलाय रङिया सफैबाय स' रङियानिफ्राय जोङो तामुलपुर लामाजों थांगासिनो भाया मटंगा सब जोङो उदालगुरि दावबायगोन गावनि गुबै न'आव स' नोंथांमोनखौ बे भिडिअखौ नायनानै लाइक कमेन्ट्स आरो शेयार खालामनो थाखाय गुरै खावलायबाय लोगोसे बयखौबो गावनिनो साननानै बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो थाखाय गुरै खावलायबाय गोजोन्थों।